दिनैनि गोथार साननि गोजोन हामलायनायखौ गिबियावनो बयनिसिमबो जासिग्रोनाय थाबाय। आं दा दोंसे खन्थाइ आवरायनो आखायाव लादों। खन्थाइनि मुङा उदां थाबिथा नागिरना। नैबे फैलाव अख्राङाव सोरगिदिं सोदोबनि बाना, रिन्दाव रिनसि बिबायारि बे हावारनिनो जोमै सा सा, औवा थेरेनि सखा थुलिन स्रिउ स्राव जि जा दावराव दावसि, एंखुर गरसेनि थाखाय उदै सुथेनांदों। हर सान खोबथे सोरांनि फैसालि, गोबाय देरानि थरथिंसे मोदै, दा गोनांथि जादों उदां आस्रयनि, उदां अख्राङाव हाथरखि रायजो। दाउखा गांलांनाय बिखायाव ओंखारा ददेरे सान गोरलै, बिसोर थैनि आबिरजों मोखां सुनो खैसार सादों उदां थाबिथानि। जाउनाव मोदोम गोरलै बैसोमुथि बिखाया, बैसोमुथि बिमाया हायाखै सहायनो गोरबोख'नि दाहा। जोंनि नबथिया रानस्राव, बेयाव गोरबो सिदोब होनो हायाखै आसारनि थोबसे अखा दै। उदांनि सानफा थोलो रोनथिलियाव अगाले गोथै सहनि उन्दुसिनाय, मेमब्रायनाय उदैनि फिलौ सदबनो आथुर बिथर हाथासि रायखसि बुब्लि। उदां थाबिथा नागिरना दा ओलैसो सोदोबनि सोलेरखौ हायाखै दान्दिसे मेगन मेसेबहोनो। दाव दाव खामलाबनाय अख्राङाव मोलेले स्टेसन लाइटनि सोराङावबो एंखुर गरफा खनजानो जिउ दैथुनाव खाफालनि थैसाम जिरि होनानै हावरिया सखा थुलिन दाउनि खुगायाव फेलेंनि सावगारिफोरा नाख्रेबदों हाथासियै। सानफा थोलो अरनि गांखंआव होसिख्राव गाबख्रावनाय सोदोबा ज्रय सिरिफिनदों गेग्रेब अख्रांनि सिङावनो। बे सम हावासि थानसालियाव गुग्रुब गसर गाबनाय गायत्री मन्त्र खोनासङा सोरगोनि जमदुतआबो। मोनसेल' आर'ज उदां थाबिथानि। गोजोन्थों।